My God. Oh my God. कैसे बनाया क्या नाम है बताओ। इसका नाम तुला है, मेरा तुला? नाम सोनू। हाँ मेरा नाम सोनू है, इसका नाम सोनू है। कहाँ से इसका नाम तुला है, मेरा नाम सोनू हाँ है। कहाँ से आप लोग कहाँ से बताओ। यहाँ से है। यहाँ से है ना। नहीं। यह मंदिर में रहता है क्या? हाँ। हाँ कितनी साल हो गया यहाँ रहने? कितना साल हो गया? 3 साल हो गया। So नुबाय गाइस बेनो जाहैबाय मा गल्डेन टेम्पल नो बेखौ नाम गल्डेन टेम्पल लोगोफोर नायदो आं नोंसोर देखायगासिनो दङ दा भिडिअखौ आङो नायदो बरिया दुनिया ना एकदमबारे जै फैबाथाय बे हामदा अरथारदै फै गोसोखौ बिराद मोजां मोनगोन ओमफ्राय फ्रेस आंखौनो बिदिनो लाना फैबायलै बेनो এই বন্ধুটো মোক লৈ আহিছে ইয়াত গোল্ডেন পাগোডা টেম্পল বুলি কয় ন? পাগোডা বুলি কয়। ধুনীয়া লাগিছে দে মন ইমান শান্তি লাগিছে আজি। ও মাই গড फैनो बावनाङा दै फैबाथाय बेयाव एकदमबारे हाबखा आरो मोजां मोनखागोन ना आं नोंसिनो खिथाजोबनोसै दै अके। बे फट' लादों अ दिखिया Halo, kok? মই যে লগৰকেইটাৰ লগত অৰুণাচল ফালে ফুৰিব গৈছে আহিলোঁ, এটা ফুৰাবলৈ আহিলোঁ মানে। যাম এতিয়া অৰুণাচলতে আছোঁ, ঘূৰি যাম আজি পামগৈ। লগৰটাৰ লগত গাড়ীত আহিলোঁ। ঠিক আছে বাৰু দে। লাইন গ'ল সেইকাৰণে এইটো হেৰি গ'ল মানুহ হৈছে ন মানুহ হ'লে এনেই ভাল লাগে না কিবা এটা। अरुणाचलनि गल्डेन टेम्पल गाइस जोङो बे गल्डेन टेम्पलाव फैबाय दै ओमफ्राय नायदो आं नोंसिनो एकदमबारे थ'खौथ' खिथागोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय अरुणाचलाव फैयोबा बे गल्डेन टेम्पलाव फैनो बावनाङा माने दुनियाखै माने बे पार्किंनि जायगा दंखाजोबो आरो ना नोंसोर नायनो हागोन नै सिङाव जों दा हाबसिगोन एकदमबारे पार्किंनि जायगाखौ माने बाहाय सेटिं खालामना होखायो आरो ना जानला मोनला दोननो मोना गावसोर एकदमबारे बिन्दास खालामखायो अके आं नोंथांमोननो खिथानोसै गल्डेन टेम्पल नोंथांमोननो गेटखौ एसे खिथानोसै आरो ना अके नै लामायाथ' बिजों फैगोन आरो ना मिथिबायना ओमफ्राय बायद' दाहाय फट' लानांगोन एकदमबारे दुनिया लानांगोन बे जाहैबाय गाइस बेनो जाहैबाय मा गल्डेन टेम्पल गाइ जाहैबाय मा गल्डेन टेम्पल नायदो आरो ना बे जाहैबाय मा अरुणाचलाव दङ बाव हाबोबा टिकेट दाननांगौ टिकेट खाथियाव लागै न खाथिलु अके टिकेट दानबाय टिकेट दानबाय आरो ना ओमफ्राय दा जोङो हाबसिगोन जों सिङाव हाबबाय दै दुनिया मानसि फैदोंलै दिनै बरिया अ माय गड बेनो जाहैबाय गल्डेन टेम्पल जोङो सिङाव हाबबाय दे गाइस गल्डेन टेम्पला बेयाव थाबाय नै हावनो थाबाय नै गल्डेन टेम्पला थाबाय गल्डेन टेम्पला दै ओमफ्राय जोङो दा सिङाव हाबबाय ओमफ्राय जोङो दा सिङाव मा दं नायनोसै आरो ना सिङाव हाबबाय जों बे जाहैबाय मा नोंसोरो अरुणाचलाव फैयोबा बेयाव हाबनो जाबाव आरो ना गल्डेन टेम्पलावहाय एकदमबारे दुनिया मजा एकदम मजा आरो ना बन्दुफ्रा नै थाबायगासिनो दं फैदो Oh my God नुदों जों ओंखारजायखौ नुदों ना नों
औ बेनो आरोना जोङो दा एकदमबारे थख' थख' खिथानोसै नोंसिनो नोंथांमोननो एकदमबारे आङो एकदमबारे साफायै नोंसोरनो खिथागोन जै एकदमबारे नोंसोरो अरुणाचलाव फैबाथाय बे गल्डेन टेम्पोलाव फैनो दाबावथारसै आरो ना आं नोंसोरनो खिथाबाय कि हल कि दुनिया Oh my god. मैं दुनिया के हमारी ऐसे वीडियो बनाए से मैं दुनिया के वीडियो बना वीडियो बापरे कि माथा लागिसे दङ आजि मा बहुत दुनिया जायगा जे नों माबायदि साजायदों आंना मबाइलनि केमेराया बारा मोजां नङालै लोगोफोर ओंखायनो एसे माबा नुयो मबाइला माने माबा जाबाय आरोना एसे नङाबाथ' केमेराफ्रा जुदि हाइ फाइ क्वालिटि बा एकदमबारे माबा जागौमोन नेना लोगोफोर जिरायदों मबाइल नायगासिनो दङ oh my god कैसे बनाया oh my god बहुत मानो ऐसे माने ओरैबायदि सानसे मोनखागोन नों फैबानो ओमफ्राय फैनो माने बानाय नङा आरोना ओमफ्राय जायगाफ्राव बिराद क्लिन नायदो जायगाफोरखौ नाय ओमफ्राय प्लिज किप साइलेन्ट बिथोराव हमाबो লাগিব मा होनना बुंदों नैबे होनना बुंखादों नै अके प्लिज किप साइलेन्ट मा जुथा दिन्थिदों oh my god मा होनना बुंदों सुरेक जुदि नोङो जुथा खुयोगाव दोननो हागोन बे रेगाव दोननो हागोन आरोना जुथाखौ हमाबो লাগিব ভিতৰত মই সোমাম দে ঐ ৰয় সোমাব फाइनालि गाइस आं सिङाव हाबनोसै आरोना सिं हाबनो बेथ' फट' खेबनो मानो माना गैखाया खोमा आङो हाबनोसै फार्स्ट टाइम लाइभआव बेफोरबायदि मन्दिराव आं फैबायलै आङो बिराद गोजोननाय मोनबाय जुखौ बेरायबाय बुद्ध मन्दिर दे बाहाय नोंसोर डनेसनबो होनो हागोन आरोना इ फैसा खुस्रा गैयालै आंना माबा इसोरनो माबा होनो हागोन आं गोसोखौ मोजां मोनगोन दे फैनो बावनाङा एकदमबारे रिफ्रेश मोनगोन माइन्डखौ फट' लादों एकदम कि नै बेहाय उन्दै मानसिफोर दंगासिनो दं एसे बुद्ध आरोना बिसोर बुद्ध रबा नायदो आं बेजों खिथानोसै oh my god आं थांनो बाबायलै जायगानिफ्रायनो लोगोफोर गाइस आङो बेफोरबायदि जायगानिफ्राय थांनो बाबायलै आं थांनो बाबाय एकदमबारे आं सक जाबाय जिउआव आंबो माने सारिउफाले माबा जादों आं मन्दिरखौ सालिफारि खिथाजोब्बाय दे नोंसोरनो दे नोंसोर सक जागोन बाव फैबा आं होनखाबाय नोंसोर बाव फैबा सक जागोन दा मोनसे साइडजों थांबावसै जों सेन्देल लागोनसै ओइयाव मोनसे दंबावो ओमफ्राय मानसि आरोना जोबनो थाङा नोंसोरबो फै माने माइन्डखौ रिफ्रेश मोनगोन आरोना ओमफ्राय एकदमबारे
फैयोबाथाय गोसोखौ सानसे मोनखायो ओइ कट गल बाहाय मा लिरनाय दं नायबानो जायो आरोना बाहाय मा होनदों नै प्लिज होनना बुंदों खोन्थिबायना प्लिज डु नट टाच फ्लावार्स बिबारफोरखौ बाव दादां होनना बुंदों दांनाङा मानोना बिसोर बिराद मोजां साजायनानै दोनदों नालाय आरोना दे स' आं दिनै फुल डिटेल नोंसोरनो गल्डेन टेम्पोलनिखौ खिथाजोबनो नागिरदों आरोना बहाजों मा दं मा गैया बिबार गलाब बिबार साजायजोबथारदों आरोना ओमफ्राय नोङो बे मन्दिरावहाय बुद्धनि मन्दिर नालाय बाहाय नोङो दानबो होनो हागोन आं फैसा खुस्रा गैयिनि थाखायनो आं दान होनो हादिया आं नेक्स्ट फैफिनगोन नै आंना लोगोफ्रा माबा खेबगासिनो दङ ओमफ्राय फट' लादों रिगि रिगा दुनिया इमान दुनिया जागा दानिसो दे सेल्फि लागासिनो दङ सेल्फि फट' लादों अ दिक्कि आছিলে नैबे जाहैबाय मा बल जोबोद मोजां मानसिफोर फैयोलै नोंसोर बेरायनो अफिसारफोरनि फिसाफोर माबाफोर देन बेरायफैयो नैबे जाहैबाय मा फुख्रि आइबा यार लाइट दिबो लागसिल लाइट दिया ना जे लाइट दिले दुनिया के सजाले হয় नायदो लोगोफोर बे गासैबो मन्दिरनि आरोना माने मन्दिरनि सिङाव गल्डेन पाग'डा होनना बुङो आरोना गल्डेन टेम्पोल होनबाबो लस जाया बेयाव मा खालामदों नायदो नों दैनि सायावहाय थानाय आरोना बेयाव गासिबो मुसुखा दं आरोना बे मुसुखाफोरखौ बाव साजायनानै दोनदों नोंसोर खिथागासिनो दं औ नै लोगोफ्रा ओरै मोनसे थागासिनो दङ आङो होनखादों गल्डेन जेनाखि पाग'डा अरुणाचलाव थानाय एबा गल्डेन टेम्पोल जों जायखौ होनना बुङो आं बेखौ गासिबो खिथाजोबखागोन आरो नोंसोरनि थख' खिथागासिनो दङ दे अके बावहाय नै फट' लागासिनो दङ बावबो गोबां मानसिफोर दं आंना माने लाइटखौ दानो हायालै लोगोफोर बेखौ हाबहोथ'वाखै प्लिज किप साइलेन्ट बेवहाय माने मा होननानै बुङो गोदानसो नै बेखौ बारा गोबाव जायाखै बानायनाया ओमफ्राय दा बेखौ मा खालामो उनाव मिन्थिगोन आरोना बरिया आं जुम खालामनि दे बेयावबो सोरनि मुसुखा दं बुद्धनि मुसुखा दं आरोना ओरै फैदो बे मोनसे थांलायबाय आं नोंसोरनो मोनसे खिथानोसैलाय ओमफ्राय गार्डेन बिराद गुवार जायगायाबो ओमफ्राय ओरैबायदि क्लिन खालै साफा मैला थानो मोना बिदि आरोना साफा खालामथारो जायगाफोरखौ आंथ' एक्साइटेड बिराद खुसि जाखाबाय आं बे जायगाखौ नुफैनानै दे आइयो लाइभआव फैनो मोनगोन ना मोनामोनथाय दिनै बाब बोरै तिनसुकियाव थाफैफ्लांनो मोनखो बिनिफ्रायसो दिनै आङो बेफोरबायदि जायगाखौ नुफैबाय आरो नायदो लोगोफोर नाय नाय लोगोफोर जिउआव जै नायबाथाय आरो नोंसोर फैयाबा थानो हानाय नङा दे आरो आं दिनै होनखाबाय नोंसोरो माबायाव फैयोबा ना तिनसुकियाव मालाबाफोर बेरायनो फैयोबा बेवहाय भिजिट खालामफैथो आरो मानोना तिनसुकियानिफ्राय बारा गोजान जाया आरोना 75 किल'मिटार जायो आरोना होमबा बे गोसोबायदि फैनानै बेरायनानै थाङो आरोना बेवहाय गारि भारा लानानै फै आरो बाइक दंबा बाइकजों फैनो हायो नो टेनसन फ्रि आरोना गारि दंबा गारि लाना फै गावबा गावनि आरो बाइक दंबा बाइक लाना फै बिदि आरोना फ्रि नों गोसोबायदि नों बेरायफैनो हागोन तिनसुकियाजों नांजाबनाय तिनसुकियानि ओरै सानजा एकदमबारे खनाजों आरोना अ माय गड व्हाट आयु आं गिबायलै माइरिबो नायलाय गाइस ओमफ्राय सेल्फि लागासिनो दं बिसोरो मन्दिरखौ नायदो मन्दिरखौ बहा मा इसे मोजां अ माय गड डेन्जार बानायखादों आरोलै बरिया आं एक्साइटेड जाबाय दे गाइस आं नोंसोरनो खिथाखाबाय आं बिराद एक्साइटेड जाबाय ओमफ्राय लाइभआवहाय फार्स्ट टाइम आं बेफोरबायदि मन्दिरखौ नुफैबाय लोगोफोरनि थाखाय दे आङो नोंसोरनो खिथाजोबदों ओइ मालाबाबो फैनो दाबाव दे आं होनखाबाय गेरेन्टि खोथा होदों आं नोंसोरखौ मालाबाबो फैनो दाबाव बाव फैथार नै माखाजों माबायदि नुयो एकदमबारे न' एन्ट्रि होदों ओमफ्राय नै न' एन्ट्रि हाबनो मोनथ'आ आरोना अके नुबाय नोंथांमोना नङा होमबा नुगासिनो दं ना नुदों दा बेक साइडजों लाना फैबाय आं नै
ओरै लोगोफोर दं नै नायदो लोगोफोर दुनिया साजायदों होद लाइभआव फार्स्ट टाइम आं बिदि फैनो मोनफेरबायलै माने बेबायदि जायगाखौ नुफेरबाय आरोना आं नुफेराखैमोन जोंनि बिटिआरआवथ' बेबायदि मानसि फ्राय गैथ'वामोननो ओमफ्राय आं दा बाव फैनानै नुफैनाय जाबाय आरोना ओमफ्राय नोंसोरनो खिथाबायबो एकदमबारे आं नोंसोरनो खिथानो हानानै गोजोननाय मोन्दों फैनो मोननानैबो आं गोजोननाय मोन्दों जोङो फार्स्ट खामलाङाव थांग्रोदों आरोना खामलाङाव थांग्रोबाय खामलाङाव फैनानै माने खामलांनि भिउआबो बिराद मोजांलै नोंसोर फैयोबा फै खामलाङाव मोनसे रिजर्ट दङ दै दङ हाजो दङ खाथियाव भिडिअफोर बानायग्रा बानायनो हाफैगोन नैबे गल्डेन टेम्पोल जे आं होनदों गल्डेन पाग'दा जे बेवहाय गोबां माने एसामिस सं माने अरुणाचलनि सं एलबामफोर गायो आरोना सेल्फि लागासिनो दं बसफ्रा अ माय गड आरो बड'लेण्डनि जायफोरनाखि फिल्म स्टार दङ बाहाय फिल्म गाफैनो हागोन शुटिं खालामफैनो हागोन शुटिं खालामफै एलबाम जुदि गानोबा गाफै ओमफ्राय नोंसोरो जुदि शर्ट मुभि लानोबाबो लाफैनो हागोन माने बाहाय केमेरा बिलकुल केमेरा खेबनाय मानाय गासिबो एलाउ आरोना ओमफ्राय बेवहाय आं बाहाय बिलकुल एलाउ गासिबो एलाउ आरोना गासिबो एलाउ माने केमेरा खेबनाय मानाय बेरायनाय गासिबो एलाउ आरो खिन्थु साइलेन्ट थानांगोन जेराव चेनेल खुनांगौ बाहाय खुनांगोन हो बिदि आरोना चेनेल जेराव गाननो मोना बाव गाननो मोननाय नङा बिदि आरो जायगाया खिन्थु गासिबो खुला होनायाव दस्रा साननो नाङालै आं होनखाबाय अ माय गड क्या करो थांनोसो बाबाय आं जायगानिफ्रायनो आयु आं थांनो बाबाय जायगानिफ्राय दुनिया में ऐसा कभी नहीं देखा था मैंने पहले बार आ गया बढ़िया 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 भिउ दे बढ़िया भिउ स' बेखिनियानो लोगोफोर नोंसोरनो खिथाखाबाय नोंथांमोनाबो जुदि मालाबा अरुणाचलाव बेरायफैयोबा आरोना बेयाव फैनो बावनाङा आरोना गल्डेन पाग'दा एबा गल्डेन टेम्पोल बेखौ नायफैनो बावनाङा फुरा साजायजोबदों आयौ आयौ बल আমি এতিয়া ওলাইছোঁ গল্ডেন পাগোডা ফুৰা এতিয়া ক'ত লৈ যাম নাজানো দেই आं दा मिथिया बाहा लांगोन जोंखौ थेंक इउ माने बुद्धनि मन्दिर आरोना बियो गल्डेन पाग'दाया ना बुद्धनि मन्दिर आरोना नायदो नोंसोरो बेसेबां मानसि बेरायनो फैयो एकदमबारे माने बेलासिबाथाय एसे दा मोनाद्रायबाय दहाय एसे माबायाव बिराद मानसि फैदोंमोन होनना बुंदों दा एसे माबाबाय अके बुरिया नुखागोन आरोना नोंसोरो फैबा खेबसे फै मालाबा बेरायफै थेंक इउ फर वाचिं